बे समाव मोनसे रादाब मुलाम्फा आरो ब्रेन्डिंनि थाखाय नङा सिन्दुर द प्राइड मुंनि सापातिखौ रौनियाफोरनि सन्मानाव बानायनाय आसामनि हादर अनफावरि नेरसोन सिन्दुर द प्राइड मुंनि बे सापातिया पाकिस्तान आरो पिअकेआव उदखारि थावनिफोरनि बेरेखायै भारतारि रौनियाफोरनि गोख्रोङै फिनजाथाय होनायनि थाखाय बावनाय बे जुनिया सापातिनि पेकेटफोरखौ भारतारि रौनियाफोरनो मोनसे अनथोब महरै होनाय जागोन सुलुंनि बायदिब्ला अपारेशन सिन्दुरनि जाफुंसारनायनि उनाव गासै हादराव रौनियाफोरनि साहसखौ सेलुट खालामनाय जादों बे आबेगखौ बोजबना लानानै आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सासे फालांगिरिया मोनसे जर'खा थांखि लादों आर'मी खाथिनि सामलायगिरि रन्जित बरुवाया भारतारि रौनिया हान्जानि साहसखौ मान होनानै सिन्दुर द प्राइड मुंनि मोनसे जर'खा सापाति लन्च खालामदों बे सापातिया पाकिस्तान आरो पिअकेआव उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरनि बेरेखायै भारतारि रौनियाफोरनि गोख्रों फिनजाथाय होनायनि थाखाय बावनाय रिपर्टफोरनि बायदिब्ला बरुवाया बुंदों दि सिन्दुरआ भारतारि हारिमुआव सन्मान गोहो आरो बावसोमनायनि नेरसोन बेनिखायनो बिथाङा बे मुंजों मोनसे जुनिया सापातिनि पेकेट थियारि खालामदों बिथाङा बेखौ फालांगियारि मुलाम्फानि थाखाय नङा नाथाय भारतारि रौनियाफोरनि फारसे सन्मान आरो साबायखर बावनो थाखाय सोरजिदों बे सापातिया आसामनि मुंदांखा हालमारि गल्डेन अर्थ'डक्स आरो सिटिसि सापातिनि मोनसे गलायमोन्देर जाय मोनसे गोथौ गोजा साहा सोमजिहोयो बेयो सिन्दुरनि गाबखौ दिन्थियो बे जुनिया सापातिनि पेकेटफोरखौ भारतारि रौनियाफोरनो अनथोब महरै होनाय जागोन बरुवाया फैगौ सप्तायाव बे पेकेटफोरखौ रौनियाफोरनो गथायनो सानथांखि खालामगासिनो दं मिथिनो मोननाय बायदिब्ला हादर आरो मुलुगाव अपारेशन सिन्दुरनि सावरायनाया सोलिगासिनो दं गुबुन गुबुन आफादफोराबो बेनि सोमोन्दै हाबाफारिफोर खुंगासिनो दं बिजेपिआ बे जाफुंसारनायखौ रंजानो थाखाय तिरंगा यात्रा खुंगासिनो आरो सरासनस्रा सुबुंफोराबो गाव गावनि लामाजों रौनियाफोरखौ सेलुट खालामगासिनो दं आथिखालाव रन्जित बरुवानि बेबायदि थांखि लानाया बै आबेगनि मोनसे समायना बिदिन्थि क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा बिटेक एमटेक बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE FPT, CAI आरो AMT BTEC प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE MTEC प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन